गोथार सानानि सान ओ सानानि सालाव जों दिनै रबिचरन पाराते उदय सेनापति पारा प्राइमारि कमिटि बाय लुवालिजा बाबागुरियानि हरसनि साथि रमिचरनाय गुसो ए सेना चलि दंमानि दिनै गुसोनि लायै दिनै सेना फाइया दिनै अ सेना दारावो जों दिनै हहदम ददम खालायनाय जाति छात्राय सबै बाबागुरि न पसबार लायो दिनै बेलायखेनो दंथंनानै मांखा तामनि हमले बाबागुरियानि रिंमानि बाय बाबागुरिनि मुसुंतै जों दिनै सफायखा तै जत काकु बुकुरनि बेसखांगो जों दिनै बाबागुरिया न सरि मालायखा बनि बागै बेलायखेनो दंथंनि अ सानानि सा बिजि बोसोर दिनै माने गरिया माने गरगिया बदल बाय लामफ्रा गरगिया बदल बाय जे पान्डा खायजा दङ म दिनै बाय बिसि कलक मारो मैनो रंग दङ बयस लायो म दिनै पाइसाक सिखाना दिनो न दिनै मेला कतरखाय आसुक जागो बेखाय जोंनो पान्डाव खायै मानजांनायनि बागै जोंनो फोसारखा जों फायसक बायजा चिनि बरम गोनां एमडिसि रुनाल्ड बर्मा एखा बदलनि तारिफां संरक्षण गोबांमा एखाय कायसा सिरि सिटिनि सिमिनो हायखाय पालिजाक फैमानि गोबां बरफ दिनै जारा बाबागुरियानो खापुर जानाय बन मानिनाय दिनै फायजाक बनर चामुंबाय मुसुक मुंबायखाय गाबो लब जागै दङ सुरि जागै दङ नोंगाखाय उन्थि हायखाय न ताकलाय एदिसि हापां सारा त्रिपुरावो निनि 44टा साबजुनालनि आन्दाराव 44 लक्ष टाका रय अचिनि सिरि सिटिनि सिमि जेते रुमनि पाउस बुइस स्केनानो ताकलाय जतनि बिसि खातुम खाजाखाय तंथक खायै जों ताकलाय पालाय मानखा एका अबनो चिनि बुबागरानि दागिमु चिनि कालचारनो जों मोथां माननारनाय चिनि सिरि सिटिनो जों रमै माननारनाय ओमफ्राय हायखानो दिनै लामफ्रा गरेया बदल बरगर आलादा खायलायखा ब्लेकेन आइजो थाखायखा दिनै चामुं मुसामुं रखंनाय बे तामनि हिनबा जों एदिसि हापा फायनाय बिसियाव तेबो गाहाम खायनायनि बागै गनानै एका दुखुनि बिसयखा दिनै स्टेट गभर्नमेन्ट चिनि त्रिपुरासानि हुकुम मुकुमनो गोथां नारनायनि बागै बा मोथांखि साननायनि बागै दिनै आसे किछुखौनो खालाया कोनो एक प्रग्राम खालाया अथच एदिसि हापां बिनि रांखि सासा दंमानि बिसोर माने केसेपनि बिसोर दिनै सारा त्रिपुरावो मुसुक खदम ददम खायै खालायमाखा मोसों ब्लाइकेन मा बलायो चिनि एदिसि हापांनो ताय बुबाग्रानो खुलुमा याफारै आं सानानै मुसुङो थिनांगौबो बय बिनि दागि मुंबाय जों चिनि हुकुम मुकुमनो बुसखांगो आगो खालामनायनि बागै जों साकारनाय एबं चायथनाय हामबाय जतन लेफ्ट हन नामालो ताम खायगा जों सायमिया तबे जों खायमानि तबे एक बছर रुखा बेखाय जों तो निजेस्व बाजेट खायमेको ताकनाय कताल बाजेट बेगाबो खूब कम मानखा जों जुदि बरनि लामफ्रा गरिया बदल बर जुदि कोचिं सेन्टर खलबे बर सुबा सुनायखाय अबयसे एदिसि हापां जों बरनो सुबानाय चिनि बरम गानां एमडिसि दङ मनो सागाखाय जों दङ जुनार जों अबयसे सुबानाय बरनो तां सुबाय नाबा गोबां जायगा ताबुकनि ड्राग्स एडिक्टेड सेन्टर नबो जों सुबाय दङ बिगाखाय जों जेखुनु बरमनि चिनि दफानि हामख्रायनि बागै चिनि हुकुम मुकुमनो थांनायनि बागै जों एदिसि हापां बबायरा दैफांबाय जों सुबानाय फुंसिगो दिनै बाबागुरियानि जे साल पालिजाक दंमोन सारा त्रिपुराव ताई सिरि सिटिनि सिं जे पालि हेमनि दिनै सिनि उदय सेनापति रबिचरन पारा प्राइमारि कमिटिनि तरफे लामफ्रा गरिगिया बदलनि दैखांबाय लुवाजिजाक दङ पान्डा दिनै टेट बर 3 दिन पालिनाय फाइमानजा থেকে सिनि जोनाल चेयरमैन रंजित बर्मा बे बुंनि जे आदौ रं लामफ्रा गरिगिया बदलनि जत आदौ रं नम्बर आं थाका हामबाया ताई जे गरियातेर पार्लियामेंट बिसिनि जत त्रिपुरा सभा खामानि मानखौ हामबाय